लोगोफोर दासो सफैदो बाजारनिफ्राय मा लाबोखो नै खांख्लर पटल आलु फान्थाव थाइखुम भल बियो ओमफ्राय बियो जाबाय बेदर दाउ माने बयलार लोगोफोर मोनाबाय आरोना मोनानि संलायनोसै ओमफ्राय आङो माने मोनाबाबो भिडिअखौ बानायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादोल' दा दायो आं बयलारखौ सुना लानोसै दाउ एसे रुनानै लागोन आरोना आङो बेदरफोरखौ रुबासो मोजां मोनो रुगारनांगोन आरो गासैखौबो ना बयलारफोरा रुगारनांगौ बेखायनो आङो एसे रुगारनोसै आरोना ओमफ्राय नै लोगोफोर मोनानि साहा लोंनो नागिरदों आरोना साहा फुदुंदों आङो साहा फुदुंदों लाल साहा मोनानि साहा लोंग्रोनोसै ओमफ्राय संनोसै सोरां बारांनो हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि मोनसे आरो गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय लोगोफोर आं दिनै मोनाब्लाबो ब्लग भिडिअ स्टार्ट खालामबाय आरोना दिनै आङो संनाय भिडिअखौनो लाबोलायबाय लोगोफोर दायो आं माने दाउ बेदर संनो नागिरदों स' बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोना अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ओमफ्राय नायनायनि सिगांनो भिडिअखौ लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय आरोना लोगोफोर मोजां मोनोब्लाथाय लाइक आरो शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो ओमफ्राय चेनेलाव ओमफ्राय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना लोगोफोर अब्ला आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थौदो नायलांबाय थादो साहा फुदुंदो र' नै गोदौबाय ओमफ्राय नै साहाया गोदौबाय saya zabai biskut salangnya damadam burung deh saya ini jangan salang drama tepa ini bantai ya ini bantai ya ini saya ini लोगोफोर हाखांबाय आरोना आं दा सुना लाखानोसै सुनानै ओमफ्राय संबाय थानोसै अनि बानलु सामब्राम एवनानै देजोबना लाखानोसै जगरफोरखौ आरोना जगरफोरखौ देजोबना लानोसै ओमफ्राय लोगोफोर आं बेदरखौ रुखांबाय आरोना रुखांना लाबाय ओंखामाबो मोनबाय ओमफ्राय दा गोलोमजोब्बाय मार गरमखा लोगोफोर माबायदि थादो नोंसोरो बोरै गोलोमदो हाव हाव अर रखम मोनजोबदो आरो इनि सायाव अराव संबावनायदो अर खाथियाव माने मोदोमावनो अरा हाबजोबनाय रखम मोनदो आरोना एकदम गरम हाव हावनो ओमफ्राय दायो अराव संबावनायदो मार गरम ओंखायनो सामब्राम तामब्राम ओंखारजोब्बाय जाबाय आरोना एवनोसै ओमफ्राय लोगोफोर अखाबो हागोन खोमा आरोना गरम खामदो नालाय बांद्राय गरम ओंखायनो आरो सोग्रोमबायबो दं अखाबो हानानै साराया दुंबाय नायलांबाय थादो आरोना लोगोफोर जा गरमखा अखा सोग्रोमगासिनो अखा हागोन खोमा अखा खोबबा बांसिन गरम जायोना अखा हानो नागिरबा
बाराबो जासिगोन अखा दा हाबा कारेन्टआबो थानाय नङा खोमसि जागोन खामनो थानाय नङा थाब थाब फोमोननांगोन ना बेफोर फैनोथ' अखा फैबा कारेन्ट थानाय नङाना खोमसि जाजोबगोन बेटारिखौबोथ' लगायनो हाया अखा सोग्रोमबोबाय दं दैयानोसै आलुआसो थाब रुइनाय नङा आलु मोजां मोननानै दै होखायो बुरजा मोनबाय था आलु मानिखो मेरेंगा किंसिलि गोरलै गोरलैसो खोमा बायनानैसो लाबोदो लोगोफोर न'आव गैया नालाय जानो बिराद मोजां मोनो ना मोदोमनायजों ओंखाम खुवाबो आरोना फिसा फिसा गोरलैसो खोमा नै थाइखुम लेमदो ओंखामजों जानो ओइ इयावनो थाइसे थुफ्लिया माइ आग्ला गरम सिजोब्बाय नै इदिबो होनो बोरै बोहैदो गोलोमदैया गस्ला सिजोब्बाय थाइसुम जानोसै लोगोफोर थान्दा जाथोंसै ओंखामजों जाला आं खुखाजों जानो मोजां मोनो मानसिगोन खोमा कारेन्टबो थांबाय दायो बेटारिखौबो बन्द' खालामनांसिगोन आरोना अखा सोग्रोमदों बुंखांबा खोमसि जासिगोन लोगोफोर बार'खा ना मालाय बार बार फैदो लोगोफोर इउ मोख्लाबदो अखा मोख्लाबदो कारेन्ट दंबा खोमसि जासिगोन जिरायना दै नामसै मोनथारसिगोन लोगोफोर आंनाबो दा अखा मोख्लाबगासिनो आरोना अखाया मोख्लाबबाबो हायाबो जानानै ओरैनो सोग्रोबनानै गरम खालामो बार फैबाथाय आरो बुस्रांसोना हानायबा हामगौमोन एसे थान्दा जानाय बायदि मोनबाय आंना बेदराबो लोगोफोर बेनिखायनो मोनगौबाय र' थाब थाब जानोसै हानाय लोगोफोर मोनबाय जानोसै नै लोगोफोर मोनबाय आरोना ओमफ्राय जानोसै थाब थाबनो अखा सोग्रोमबाय थादो ओमफ्राय आं जानायखौ लाबाय थाला लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोननोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर कमेन्ट खालामना खोन्थाहरदो माबायदि मोनखो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय अखा सोगासिनो